बुंथारगोन आं दिनै थास' बिथराइजों अमा बेदरजों संगोनखायनो आं जोमैखौ मानोबा जि गोसोखांफ्लांबाय थादों। बेसेराया बिराद जासोयोमोन बियो थास' बिथराइजों अमा बेदर ओंख्रि होनबाथाय गैला दिनै मोनजागासिगोन। दाबा हौवा हिन्जाव माबायदिबा दङ? हौवायाबो न'आव सफैयाखैमोन, फैबायना फैयाखैना खबरबो लायाखै, मोनजादोंना मोनलोङाखै। आंबो मानोबा बेखौसो गोसोखांबाय थायो। एसां जाथो जाथो खालामजाबोबाय आङो, अब्लाबो मानोबा बावगारनोनो हाया मानसिखौलाय गाज्रि होननानैबो बुंजोबनो हाया। बहाबा बहाबा बेलायाव बिराद मोजां आरो बबावबासो लाथारजाया। मानसिनि साननाय हनायफ्रानो एकदम रावजोंबो मिलायथारा। माथो बुंबावनो माथो खालामबावनो, गाव जेरै मावदों बिदिनो फिथाइ मोनदों। गावनि मावनायनि बान्थाखौ गावनो मोनलांगासिनो। गाव सानसे मोजां जाफिना बे। ओमफ्राय आइया दाबो सफैया दे। थास' बिथराइजों अमा बेदरजों संगोन होननानै बुंदों। आंहाथ' नै थास'आ रेडि जाबायानो, गावहासो बेदर लायनायानो दाबो सफैया। मोनफैसिगोनदां। अमा बेदरा सफैबाथ' आरो दसेनो जागोन। आं सिगां बे थास'खौ रुनानै लाग्रोनोसै। माम्मा माम्मा, फिसाजोनि लिंनाय बायदि खोनाबाय माथो आङो। इसानि राव बायदि खोनादों। आइ सोरांस्रि, नै सफैबाय आङो। नै बेदरा लांफैदो। नै आइसो गाबज्रिदों माथो। माम्मा माम्मा, नै इथिं फिसाजोनि लिंनाय बायदिबो खोनादों, बिथिं आइनि लिंनाय बायदिबो खोनादों। आंहा फिसाजोआथ' स्कुलावसो थांदोंमोन ना स्कुलफोरावसो माबाफोर जाबाय नामा? बेनिखायनो बिनि साया माया गाबज्रिबाय थानाय खोनादों आङो। बिहामजो, नै लांफैदो बेदरा। ओहो नङा, आंनि फिसाजो नङा, आइयासो गाबज्रिदों। आइनि गाबज्रिनायखौनो आं फिसाजोखौ बायदिसो मोनदों। अमा बेदरा सफैबायदां, लाना फैनोसै र' आं। जाब्रेसिगोन दिनैनि खानाया जोंहा अमा बेदरजों थास'जों। माम्मा, गाबज्रिबा खोनाया नोङो, फै जल्दि। आया, ओहो मामानि राव मारियो। मामिया स्कुलनिफ्रायलाय मानो फैफिनखो? मा जादों? रलाय माबाफोरसो जाबायदां आहा फिसाया। आयै, माब्लाबाबो बिदि फैफिना, दिनै मा जानानै फैफिनखो? मामा आइसा, मा जादों नोङो? मा जादों? हो आइ सना, मा जादों? दिनै मानो क्लासनिफ्राय फैफिनखो नोङो? उदैफोरसो साबायबायदों नामा आइ? आरो नोंखौ सोर दोनफैखो? अह मामा, नोंबो बुजिया। बेखौ हमग्रोलाय। आं जेबो जायाखै, आं खोन्थागोन। बेखौल' हमग्रो। औ दे बुंदो, मा जादों? ना दिनै क्लास गैया? हो? रना, आं खोन्थागोन ना, मानोथो एसेबां हाखु दाखु खालामो? आं खोन्थानोनोथ' स्कुलनिफ्राय क्लास लायालासे फैफिनदों। मा होनदों? खोथा खोन्थानोनो क्लास लायालासे फैफिनदों नोङो? औ माम्मा, आं दहाय फुङावनो खोन्थानो गोनांमोन दा, ओमफ्राय खोथा रायलायनायावनो बावनानै थादों। ओमफ्राय बोरैबा क्लास लाहांहांआवहाय खोथाया ग्रोब गोसोआव फैनायलाय माम्मा, बेनिखायनो आङो सारखौ आरो आंनि लोगो आनुष्काखौ थाथ'नो होबाय। ओमफ्राय बुंबाय आङो सारखौ, सार, आं न'आव थांथारनांसिगोन, आं दिनै क्लास लानो हानाय नङा होननानै आं फैबाय मामा। आयै, मा खालामनाय जादोंहाय बे गथ'निया? मा खालामनाय जादों? नों सिख्ला गोरा, हो? नों सिख्ला गोरा? नोंहा मा खोथा थानांगौ, एसेबां इम्परटेन्ट खोथा? सिख्ला गोरानियाल' खोथा थायो आरो, ओमफ्राय मा दालाय आं सिख्ला गोरा नङा? नोंखौ थाव होसिगोन आङो, बांद्राय जाबाय नोङो। आयु, मा खोथा दं नोंहा बिदि? हो? क्लास दोनथ'ना फैलायलायनो मा खोथा दङ? दे जेनेबा खोथायानो दङ, क्लास सुटि जाना बुंफैनो हाया नोङो? हो? क्लास सुटि जाना बुंफैनो हायो ना हाया? नोंखौ बेबायदि फाल्तु खालामनोसो एसेबां दामि स्कुलाव होदों, हो? एसेबां मान्थलि फिस होनाङो, जोंसो मिथिगौ। नों मानो एसेबां फाल्तु जाखो? आं नोंसोरनो फुङावनो खोन्थानो गोनांमोन, बावना थाबाय। गोसोखांखानायावनो नोंसोरनो खोन्थायाबा आरो बावगोन नालाय, बेनिखायनोसो दा। नों बांद्राय जाबाय दे, नों बांद्राय जाबाय। नोंखौबा दिनै हले नोंनि बे सरिखौ गारहोथारगोन आं। र' नोंखौ। आंनि मामाया मासे जाम्बि बियो।
गावनि थाखायनो मोजां खामानि मावनानै होनो सानदों आं बुजिथारा खालि गावनि रागाखौल' दिन्थिबाय थायो मासे रांखिनिथाय मामाया खोथाखौबो खोनासङा आं दे मानि थाखाय फैलायदों क्लास गारनानै आरो नै नोंखौ दिनै बेजोंनो बुगोन आं दिनै नोंनि हारा सारा सिफायजोबगोन आं बांद्राय जाबाय नोङो बे बिबै बिबौ बिफायानो खर' फेदेरबाय बेखौ दाय मावबाबो राया बुवा दोनबाय थानायखायनो फंसेबो जेबो बुङाखायनो बांद्राय जाबाय खर' गाखोनो नागिरबाय बियो दिनै एसे गाबोन एसे दिनै एसे गाबोन एसेयावनो आयु दिनै मा खालामखो नोङो क्लास एबसेन्ट खालामना फैलायदों नोङो मानिसेबां माइलानि जादों नोङो मानिसेबां माइलानि जादों फिसासा मानसिया नाथुर बायदिसो दाबो बियानोसो बाबारे क्लास गारनानै खोथा खोन्थानो फैलायदों मानिसेबां माइलानि जादों नोङो आइ गथ' हा मानिसेबां माइलानि जादों मामा बुंनो नाङा मामा आं ओरैनो फैयाखैथ' नोंनि खोथा खोन्थानोसो फैदों आङो मादैया नोंखौ सानसेखालि माबा मादो आबैनि सिगाङाव खोन्थानानै नोंखौ रायहोदोंमोन नालाय बेनिखायनोसो दा आङो मादैनि बदला लानो थाखाय फैफिनदों दा आं माबा नुबोदों बायदिसिना नुबोदों आं लामायाव बायदिसिना नुबोदों होननानै बेखौ बिलायनोसै नोङो थाखा फैसा गैयैयाव बिमा बिफानि खर' जाबावलायनोसै नोङो नङालै मामा बिदि नङा मानो बुजिया नोङो बिनायनि खोथा नङा आं माबा मोनसे नुबोदों जोंहानि मादैखौ बेलेग सेंग्राजों लाइन मारिनाय नुदों ओमफ्राय आदैखौबो बेलेग सिख्लाजों लाइन मारिनाय नुखादों आङो बेखौसो खोन्थानो फैदोंमोन दा जोंथ' मा रायलायबाय थादों नों आफि नै नाय नोंसुआ आयै क्लास एबसेन्ट खालामनानै खोथा खोन्थानो फैदों बियो नायना आबै मामाया बुजिनो नागिरा आं एसेबां गिदिर खोथा लानानै फैदों खोन्थानो बिखुं बेरद्राब होगोन आं बेखौ दिनै बिखुं बेरद्राब होगोन बांद्राय जादों बियो र' बिहामजो मानोथो एसेबां रागा जोङो गथ' मानसिखौ आबै मा खोथा खोन्थानो फैदों नोंहा आबै मामायानो हनै खोनाखौनो सङा र' बिहामजो आबैया माबा मोनसे खोन्थानो नागिरदों खोनासंग्राफ्रा मानोथो एसेबां रागा जोङो गथ' मानसिनि सायाव सब समाय बिदि रागा खिन्थिबाय थानो नाङा गथ'फोरखौ बोरै मोजां खालामनो हानाय बिदिब्ला एसेबो धैर्य आरो कन्ट्रल गैयाबा दे आबै दे खोन्थालाय दे बिहामजो मालाबा फिसाफोरनि खोथाखौबो खोनासं गथ' मानसिफोरा जेखौ नुयो जेखौ खोनायो सैथोफोरखौसो खोन्थायो नुयो बिसोरनि खोथाखौबो खोनासंनो नांगौ मालाबा दे आबै बुंदो दे मा खोथा माबा आबै जेब्ला आं मैया बेरायनो थाङोना बेयाव लामायाव जोंहानि मादैखौहाय सासे सेंग्राजों आङो खाफालजों खाफाल फोनांलायबाय थानाय नुदों मा खोथा बुंदों नों आबै नंमारगौ ना नङा जाखो बिनि खोथाफोरालाय आयै फोथायनो नाङा बिनि खोथाफोरखौ दावराव दावसिसो खालामबावलायगोन बियो जाथो बुंनानै नंमारगौ मामा आरो आदैखौबो नुदों आं आदैखौबो नुबावदों आबै मादैखौ सोर सेंग्राजों नुदों नोङो हो दालाय बै खनसे मामाया रायलायनायखौ खोन्थाना होदोंमोन ना मादैया बै सेंग्राजों रायलायदों होननानै बै सेंग्राजोंनो रायलायदों मादैयाबो माने गोमथाजों खोथाया नंमारगौबो नामा ओमफ्राय आबै आदैखौ सोरजों नुदों आदैखौ ना आङो दाउखाजों नुदों दाउखाजों बेखौनोथ' खोन्थानो फैदों दा आङो मामायाखौ बुनो नागिरो र' बिदिसोबा बियो बे अलंबारा बे दाउखाखौ गारनो हाबावाखैना र' आरो खोथा रायलायबावदों आरो बे जोमाया माबायदि हिनजाव जाखो बियो आयु गावनि गाज्रि आखलनि थाखायनो जुदा जाहोजादों आरो गुबुन सेंग्राजोंसो लाइन मावरिबावदों बियो गावनि न'खरखौ बोरै जौगाहोनांगौ बेफोरखौ सिन्थायानो गैबावा बियो र' थांनि आं बे जोमाया आंनि फिसालाखौ गाज्रि खालामनानै थोआखै बेनो आंनि फिसालाखौ गाज्रि खालामनानै थोआखै बेनो गावहाथ' गाज्रि जाखाबाय गावहाथ' गाज्रिखा गावनि गाज्रि आखलनि थाखायनो जुदा जाहोजाबाय आरो दायो बियो आंनि फिसालाखौ आलाय आथानि खालामनानै गुबुन सेंग्राजोंसो लाइन मारिबावदों बियो थाथों सोर सेंग्राजों लाइन मारिथों सोर सेंग्राजों खारथों आंनि फिसालाखौ दलद न'आव लाबोना लाफैनोसै आं थाथों बियो गोदाव सोरावनो र' थांनि आं सोर गोमथाजों लाइन मारिदों बियो र' थांनि आं